गुड मर्निं बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै सुनिबार आङो दिनै फुङावनो साखिबो होना लाबाय। बाबुनिबो टिउसन गैया नालाय दिनै सुनिबाराव टिउसन थाया, सुनिबार देवबार। ओमफ्राय आङो दा 9:30 जाबाय, दासो ओंखाम संदों। आं दिनै कुकाराव सङाखै ओंखामखौ, अरावसो संदों। गोदौबायानो ओंखामा। मिस्ट्रिबो फैदों जोंहा, ओमफ्राय दा बिसोरनो साहा फुदुंना होनो नांसिगोन आरो। मिस्ट्रिफोरा जि आजादि मालाय खाथियाव लाबोना लादो गलायनायखौ। जि मैला जाना थाबाय, बिसोरबो माने साफायानो नंला, साफा खालामाखै। न'आ प्लास्टार जाबायानो, ओमफ्राय आं नुबाय थालिया माने गोजान जायो संनो एसे असुबिदा मोनबाय थादों आङो। बेखौनो माने रुम मोननै किटचेन रुम आरो डाइनिं रुमा पुरा प्लास्टार जाजोब्बायानो ना। ओमफ्राय दरजा खिरखिखौ होना लाबानो जागोन, माने आङो थाबैनो दरजा खिरखिखौ होना लानानै बे रुम मोननैखौ लाग्रोनोसै आरोना। बाहेरनिया जिखि जाया लासै लासै मावबाय थाथोंसै। ओमफ्राय लामाथिंजाय रुम मोनसे दङ, बे प्लास्टार जायाखै, बेखौ प्लास्टार खालामाखै। बे मोननैखौ कमप्लिट खालामना होबाय माने, बेखौ लाग्रोनोसै। थाबैनो दरजा खिरखिखौ होनो हाबानो बेखौ लासिगोन आरो। एसे प्लास्टारा एसे राननो नांगोन होनना बुंदों। मानोना माने बे प्लास्टार खालामनाया गिसि गिसि थानायावनो माने कालार खालामनो हायानो, एसे गोरान जानो नांगोन आरो। बेखौ नेनोसै साननैसो, ओमफ्राय माब्लाथो जे बे रुमखौ लानो हागोन बेबायदि जादों माने आङो। दसतायानो जासिगोन, दासो बाबुआबो ओंखाम जायाखै, बिन आलु एवदों। बिन आलु। बाबुआबो ओंखामखौनो बिया, माने खुरना होबाल'सो जायो। बेनिखायसो दा 10तायाव लागिबाबो हादों थानो। ओंखाम बिनाय गथ'बाथ' हानाय नङामोन। दाबो माने ओंखामखौनो खुरना होनो हायाखै। ओंखामाथ' मोनबाय, दा बिन आलु भाजाया मोनबानो खुरनानै होनोसै बाबुनो ओंखामखौ। भाजाया मोनबाय, बिन आलु भाजाया। ओमफ्राय दुन्दिया बिलाइ एसे होनोसै। बाबुआ दुन्दिया बिलाइ होबा गाहाम मोनो माने। बाबु ओंखाम जानो होनना लिंबायसो, भाजाखौ हायना लाबायानो। जागोन। हो? एसे दिन। जागोन। जागोन दे, जोंबो जानो नांगोन ना। आबैखौ। दे जा। गुदुं जाना। खुमब्रा खारै संदों आङो, खुमब्रा बोरायनि खारै, ओमफ्राय खारैखौ हनै ना गोरान होगोन, ना गोरानजों संगोन। खारै होबानो गेब्लेगोन ना इयो। खुमब्रा खारियाव आङो दुन्दिया बिलाइ होआ, दुन्दिया बिलाइयालाय दङ थेवब्लाबो होआ। आं बे खासिधारा मस्लाखौसो होगोन। खुमब्रा खारियाव खासिधारा मस्लाबासो मोदोमनाया गोथाव मोदोमो। दुन्दिया बिलाइबा एसेबां गाहाम नाङा। खुमब्रा खारि आरो ना गोरान, ओमफ्राय खासिधारा मस्ला होबा एनेका गोथाव मोदोमो आरो। धुङा हाबदों। खुमब्राया बोरायमोन, थांनाय बोसोरनिनो खुमब्रामोन बियो। थाइसे दंमोन, बेखौनो खारै संनोसै दा ना गोरानजों। मोनसिगोन ओंख्रिया। खासिधारा मस्लाखौ हाना लादोंमोन। खासिधारा मस्ला होनानै दसे गोदौबानो जासिगोन। ओंखाम जाखांबाय, खुमब्रा खारै, ना गोरान, ओमफ्राय दाउदै आमलेटमोन। ओमफ्राय जाखांना खामानिफोरखौ मावनानै दसे टिभि नायदों, फिल्म नायदों दसे। ओमफ्राय दायोनो आरो 4:30फोराव आङो दाबसे जायगायाव थांनो नांगोन। दानो खोन्थाया माने आं बहा थांगोन, उनाव मिन्थिगोन नोंथांमोना। ओमफ्राय मिस्ट्रिफोरनोबो दायो 4:30फोरावसो साहा होनो नांगोन नालाय, दा जेबो खामानि गैथ'वा, बेनिखायनो आङो दसे टिभिखौनो नायथ'दों।
ओमफ्राय टिभि नायबाथ' माने जि उथिनोनो रोङा जायो आरोना टिभि नायबाथाय नाफ्लांबायानो थायो ओमफ्राय गोजाङोबो थान्दा बेबायदि न' सिङाव हाबनानै टिभि नायबाथाय होमब्लाबो दा आरो जेबो खामानि गैथ'आ नालाय नायनोसै टिभिखौनो दसे। आं टाउनाव थांनाया दासो मोनफैबाय 6:30 जाबाय। आं मानो थांदोंमोन नोंथांमोननो आङो खोन्थायाखैमोन ना हासबेन्ड फैदों नै हासबेन्डखौ लायनो थांदोंमोन आङो ओमफ्राय एसे बाजार खालामनानैबो लाना फैबाय अमा बेदर लाना फैबाय बेनिखायनो एसे गोबाव जाबाय 6:30 जाबाय दा। अमा बेदर संबाय थादों आङो मोनानि ओंख्रि अमा बेदर मुला बेदर आलु ओमफ्राय एसे लगायना जानो हानायहे एसे जल जल बानायनि आथा गोरानद्राय बानाया आरो एसे जल जल बानायनि मोनबाय मोनबायानो अमा बेदर मुला बेदर आलु ओमफ्राय दुन्दिया बिलाइखौ होनोसै दुन्दिया बिलाइखौ होनानै दुन्दिया बिलाइखौ एसे बुरजा होनो बेलेग ओंख्रि बानायबाय थानो बाबाय माने आङो बिनिखाय खेबसेयावनो मोनसे लागिनो बनायबाय मेंबायबो नालाय बाबायबो मोनबाय दै गुदुं गुदुं बेयाव एसे लेट जाबाय दै गुदुं होनाया दासो दै गुदुंमोन हासबेन्ड फैदों नालाय दा सानफ्रोमबो बिदिनो बेदर ना बेबायदिनो जागोन आरोना ओमफ्राय सानफ्रोमबो माने सानसेयाव बोथिसेबाबो बेदर नाया थाखायो खिन्थु आं बेबायदि इमान ना बेदर जाबाय थानो बायो माने आं उदैखौनो गाहाम मोना बेबायदि ना बेदर जाबाय थाबोला निरामिसानो बेस्ट आरो आंनि थाखाय बे आरो ओंखाम गोजाबो जानो बायो नालाय न'आव फैनानै आरो बेबायदि ना बेदरखौ एसे जानो लुगैयो दै गुदुं जानायाव लागै बाथोनखौनो एसे बानायनि बानलु थाव होआलासेनो एवनि ओमफ्राय बाथोनखौ देखांबाय बे दहयनि बिन आलु भाजायानो ओमफ्राय ओंखाम खुरनो लाबायानो ओंखाम खुरनोसै